खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दं मैया उदालगुरियाव दिसपुर चलो जात्रा बिपिएफनि हाबाफारियाव उदालगुरि जिल्लानि गोबां दैदेनगिरिफ्रा बिपिएफ पार्टियाव जयनिं जादों। लोगोसे इउपिपिएल पार्टिनि माखासे गागि दैदेनगिरिफ्राबो हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ पार्टिनि नेमखान्थि आदर्शफोरखौ मोजां मोननानै बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि नुजाथिनायाव बिपिएफआव जगदान जाबाय। जों मिथिगौ थांनाय बावैसो सान सिगाङाव बिटिसिनि बारग' चिफ प्रमद बर'नि ओएसटी डक्टर सांग्रां ब्रह्म, इउपिपिएलनि एमसिएलए काम्पा बरगयारी आरो इउपिपिएलनि नेहाथारिया फारियै हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ पार्टियाव जयनिं जादोंमोन। फिन आरोबाव बे खेबाव इउपिपिएल नागारदों सानै गोख्रों दैदेनगिरिया। दासान्दि इउपिपिएल पार्टिनि गोबां खहा जाबोबाय थानायखौ नुनो मोननाय बायदिनो इउपिपिएल हान्जाखौ नागारनानै बारग' एनडिबि थामहिनबा दैदेनगिरि एबा बिटिआर गोरोबथानि सागानगिरि धीरेन बर' बिथाङाबो मैया बिपिएफ हान्जायाव हाबबाय। आरोबाव बिटिआरनि बारग' सीएम प्रमद बर'नि ओएसटी राजु दाखालाबो बिपिएफ दोलोआव हाबबाय। मख'नो गोनांदि बारग' एनडिबिनि आफादगिरि धीरेन बर', उदालगुरि जिल्ला बिजेपि बारग' आफादगिरि सुनिल बसुमतारी, इउपिपिएलनि बारग' दैदेनगिरि प्रमद बर'नि ओएसटी राजु दाखाल बिथांमोनाबो जयन जादोंमोन। जानानै थांनाय मैयानि बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिपिएफनि आफादगिरि थामहिनबा बिटिसिनि आथिखालनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङोदि दिपेन बर'आबो जुदि बिपिएफआव फैयोब्ला जों बिथांखौबो बरायनानै लागोन एबा बिथांखौबो जों लागोन। बेफोर बाथ्राखौ बुंदों हाग्रामा महिलारिया। मैयानि हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया बाहागो लानानै आरोबाव बुंथिनाय बायदिब्ला जोंनि दिसपुर चलो जात्राया जाफुंसारबाय। गसाइगावनिफ्राय लानानै उदालगुरि जिल्लासिम बे रेलिया जाफुंसारदों होननानै बुंथियो। बेजों लोगोसे बिथाङा बुंथिबावोदि फैगौ बिधानसभा बिसायख'थियाव बिपिएफ हान्जाया एनडिए हिसाबै मोनजिबा बिधानसभा मासियाव बाहागो लागोन आरो सोरखार दाफुंनायाव बाहागो लागोन। 43 नं तामुलपुर बिधानसभा बियाबाव बिपिएफ हान्जानिफ्राय बिजाथि थागोन ना थाया दासिमबो बेखौ रोखा खालामाखै होननानै फोरमायथिबाय हाग्रामा महिलारिया। इउपिपिएल हान्जायाव दायो प्रमद बर'जों लोगोसे 3 एमपि दं। बिथांमोना जाहाथे मोजां खामानि मावलाङो बेखौनो आं आसा फारिबाय होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया। मख'नो गोनांबावदि जानानै थांनाय मैयानि बे हाबाफारियाव बाहागो लाना बिपिएफनि आफादगिरि थामहिनबा बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया खौरांगिरिनि सिगाङाव आरोबाव बुंबावोदि दिपेन बर'आबो जुदि बिपिएफआव फैयोब्ला बिथांखौबो लागोन होननानै फोरमायो। मैयानि सानाव उदालगुरियाव बासिख' माखासे दैदेनगिरिफ्रा जगदान जानाया नोजोर होथावना जादों। मैयानि सानाव उदालगुरियाव बासिख' माखासे दैदेनगिरिफ्रा जगदान जानाया नोजोर होथावना जादों। नाथाय फैबाय थानाय समफोराव आथिखालाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बिबाननिफ्राय ओंखारोब्ला थारैनो थोंजोङै बबेबा मोनसे राजखान्थि हान्जायाव मदद होगोन नामा? थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो गोबां समाजारि बिजोङाव फोसावनाय सावरायजानाय बायदिब्ला बिजेपियावबो मदद होगोननि इसारा मोननाय जादों आरो इउपिपिएल पार्टियावबो जगदान जागोननि इसारा। दायो फिन आरोबाव बिपिएफ पार्टियावबो जयनिं जायोब्ला बरायनो थाखाय साखाफारा होननानै बुङो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया। बर' बिमा गौथुमनि नैथि गायसनथाइ सान फालिनायखौ कुमारिकाटा दख'रानि गाहाय मावख'आव तामुलपुर जिल्ला एबसु आरो कुमारिकाटा दख'रा एबसुनि हेफाजाबजों मेहेरगोनाङै मैया खुंफुंजायो। गोथार गायसनथाइ सानजों लोब्बा लाखिनानै आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारिखौ फोजोंजेननानै होयो बर' बिमा गौथुमनि मानगोनां गाहाय लिंथुमगिरि लीला बसुमतारी बिथांजोआ। हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि उमेश दैमारी बिथांजों लोगोसे फारियै लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म, गेलेमु नेहाथारि मनिराम बरगयारी, सालबारि ओनसोलनि मानगोनां एसडिएसअ गणेश बसुमतारी बिथांमोनाबो बाहागो लायो। तामुलपुर जिल्ला एबसुनि दैदेनगिरि बिथांमोन, कुमारिकाटा दख'रा एबसुनि दैदेनगिरि बिथांमोन आरो ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। बर' बिमा गौथुमनि गोथार गायसनथाइ सानखौ मेहेरगोनाङै जाफुंसार होनायनि थाखाय तामुलपुर जिल्ला एबसु आरो कुमारिकाटा दख'रा एबसुनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय होननानै मैयानि सानाव बाहागो लानाय सुबुंफोरा बुंथियो। मख'जाथावदि मैयानि सानाव बर' बिमा गायसनथाइ सानखौ जिल्ला एबसुनि दाब दाब जायगाफोरावबो फालिनाय जादोंमोन। क'क्राझाराव हादोरनाङारि आइजो सान फालिदों। हादोरनाङारि आइजो सान 2026खौ नोजोर होनानै आसाम सोरखारनि आइजो आरो गथ'सा जौगाखां बिफाननि सिङाव थानाय सन क्लाब हाब फर इम्पावारमेन्ट अफ वमेन क'क्राझारनि बानजायनायाव
बेटी बचाओ बेटी पढ़ाओ BBP नि बेनारनि सिङाव क'क्राझार गार्ल्स कलेजनि अडिट'रियामाव मोनसे हाबाफारि खुंनाय जायो। बे हाबाफारिखौ गिफ्ट टु गेन आयदाजों खुंनाय जादोंमोन। बे हाबाफारिनि बाहागो महरै हादोरारि आरो हादोरनाङारि बादायलायनायाव हादोरसानि जानानै गेलेगिरि 3 गेलेगिरिफोर फारियै डेजी राभा जाय उसु गेलेगिरि, सिनायथि बसुमतारी जाय ताइगान्डु गेलेगिरि अंडर 19 नि आरो सिमृति बसुमतारी जाय अंडर 19 नि ताइगान्डु गेलेगिरि बिथांमोनखौ बिथांमोननि जाफुंसारनायनि थाखाय मान बावनाय जायो। बे हाबाफारियावनो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि नेहाथारि पामि ब्रह्म, जिल्ला कारिथि आरो सुबुं फोनांजाब मावख'गिरि मनसिता महन्त, फरायसालिमानि गोरायुं डक्टर आदाराम बसुमतारी आरो जिल्ला आइजो आरो गथ'सा जौगाहां मावख'गिरि जिन्तु फुकन बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। मेट्रिक आरो हायार सेकेन्डारियाव टप 10 जानायफोरनो 5 लाख रां होगोन आरो MIL-आव टप जानायफोरनो 3 लाख रांनि अनसुंथाइ होगोन होनना बे बाथ्राखौ फोसावदों कास्टम बसुमतारीया। मख'जाथावदि थांनाय सानखालि अदालगुरि जिल्लायाव BPF दोलोनि दिसपुर सल' जात्रा हाबाफारियाव बाहागो लानानै बेफोर बाथ्राफोरखौ बुंथिदों कास्टम बसुमतारीया खौरांगिरिनि सिगाङाव। बिथाङा लोगोसे खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिबावो अदालगुरि जिल्लायाव जौगाहोनाय बिथिंफोरखौ नोजोर होनानै लामा दालां बानायगोन होनना खोथा होयो। क'क्राझाराव 475 लिटार सिखावै फालांगि खालामजानाय पेट्रल आरो डिजेल बोखांनो हादों। क'क्राझार जिल्लानि कारिगावआव अपारेशननि गेजेरजों पुलिसा भुटाननिफ्राय सिखावै लाबोखुमानाय 475 लिटार पेट्रल आरो डिजेलखौ बोखांनो हानायाव जाफुंसार जानो हादों। बे जाथायजों लोब्बा थानाय सासे सुबुंखौबो हमनाय जादों आरो गुबुन सानैया जाथायथिलिनिफ्राय खारखोमायो होनना पुलिस फारसेनिफ्राय मिथिहोदों। पुलिसनि सुलुंनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला चिरां जिल्लानि सिङाव थानाय सिडली पुलिस थानानि मोनसे हान्जाया भुटाननिफ्राय गसाइगावसिम आयेन बेरेखायै सिखावै फालांगि खालामनाय पेट्रल आरो डिजेलखौ दैथायहरबाय थानाय खौरांखौ मोननायनि उनाव बे अपारेशनखौ जागायदोंमोन आरो बे अपारेशननि समाव पुलिसा सन्देह गोनां सिखावखौ होसोयो आरो जायनि उनाव बिसोरनि गारिया नेशनेल हाइवे 27 निफ्राय सिल्प जायो एबा सौदाव होयो। पुलिसा क'क्राझार जिल्लानि गसाइगाव पुलिस थानानि सिङाव थानाय 2 नं हसनागुरिनि थागिबि आब्दुल फकीरनि फिसाज्ला महम्मद हक फकीर मुंनि सासे सुबुंखौ हमनो हायो। नाथाय गुबुन सानै दायनिगिरिफ्रा जाथायथिलिनिफ्राय खारखोमानो हायो होनना पुलिस फारसेनिफ्राय मिथिहोयो। पुलिसा लोगोसे 475 लिटारसो पेट्रल आरो डिजेलखौ बोखांनो हायो जायखौ जब्द खालामनो हायो होनना फोरमायदों। तामुलपुर जिल्लानि गरेस्वराव UPPL हान्जानि बिसायख'थि सांग्रांथि मेल खुंदों। फैगौ आसाम बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै गोख्रों जादों UPPL राजखान्थि हान्जायाबो। तामुलपुर जिल्लानि गरेस्वराव प्रमद बर'नि नुजाथिनायाव फैगौ आसाम बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै बिसायख'थि सांग्रांथि मेला मैया जानानै थाङो। हाग्रामा महिलारिया रायजोफोरनि थाखाय जेबो रोखोमनि सिन्था खालामा मानोना रायजोफोरनि थाखाय बिथांमोना जेबो आसनि खालामाखै। गावसोरनि गेजेराव थाखा फैसा राननानै जानो थाखायसो आसनि खालामदों। सिगांनि समाव माइनाव सोरां बिथांखि, गियान सोरां, आइ अनसाय बिथांखि, बड'फा सुपार 50 बायदिनि गेजेरजों गोबां आइजो आरो लाइमोनफोरनो अनसुंथाइ होदोंमोन। नाथाय बेफोरखौ हाग्रामा महिलारिया दाननानै होजोब्बाय। बाथ्राखौ बुंदों BTCनि बारग' CM प्रमद बर'आ। फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव मोनजोबा बियाबाव UPPL हान्जाया बिजाथि होगोन होननानै रोखा खालामनानै बेबादि बुंबावो प्रमद बर'आ। बलिउड सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर एबा स्टार रणबीर सिंहआ मोनसे मुंदांखा सावथुननि गेजेरजों फैफिननो थाखाय थियारि जादों। जेराव थांनाय बोसोराव बिथांनि मोनसे सावथुन फैदोंमोन दुरान्दार, जाय सावथुना गोबां रायजो राजाफोरजों एबा नायगिरि एबा सावथुन नायगिरि बिथांमोनजों अनसायजादोंमोन। बेबादिनो बे बोसोराव फैगासिनो दुरान्दार 2, जाय सावथुना फैगौ 19 मार्च खालारनि 2022आव सिनेमा हलाव रिलिज जागोन। सावथुन दिथागिरि आदित्य धारनि फैबाय थानाय स्पाई एक्शन सावथुन दुरान्दार दा रिवेंजनि थाखाय गावनि रुजुजायै फाव दिन्थिनायखौ नुनो मोनगोन होननानै बिथाङा गावनि ससियेल मिडिया प्लेटफर्माव फोसावदों। मैया गासै ससियेल मिडिया प्लेटफर्माव फोसावनाय एबा शेयार खालामनाय ट्रेलारनि गेजेरजों बिथाङा फिन आरोबाव सावथुन नायगिरिफोरखौ गोसो बोहोनो हादों। ट्रेलाराव खिथेर लानानै फाव दिन्थिनायखौ नुनो मोननाय जादों। 3 मिनिटसो ट्रेलाराव रणबीर सिंहखौ मोननै फाव खालामनाय नुनो मोनदों। जेराव ट्रेलारा इसारा होयोदि बे सावथुनाव सिगांनि सावथुनफोरनिख्रुइ एक्शन, इमोशन आरो खिथेर लानायनि बांसिन फाव दिन्थिनाय जागोन एबा नुनो मोनगोन। सावथुनाव गोबां गोहोगोरा आखुफोर थागोन। आरो माधवना स्ट्रेटेजिक मास्टारमाइन्ड अजय चान्नैयालनि फाव खालामदों। अर्जुन रामपालखौ ISI नि मेजर इकबाल महरै नुनो मोनगोन। बेनि गेजेरावनो सन्जय दत्तआ SP चौधुरी असलमनि फाव खालामदों।
बेबादिनो सारा अर्जुना फावखुंग्रिनि रलखौ खालामगोन। बे सावथुनखौ जिअ स्टुडिअ'आ दिहुनदों, लोगोसे B62 स्टुडिअ'आ लोगोसेनो दिहुनदों। सावथुननि लिरगिरि, दिथागिरि आरो दिहुनगिरिया आदित्य दर, ज्योति देशपांडे आरो लोकेश दरआ लोगो दिहुनगिरि। बे गोबां सावरायजानाय सावथुना खालि हिन्दीआवल' नङा, नाथाय तेलुगु, तामिल, कन्नड़ आरो मलयालम सावथुननि रावजोंबो नुनो मोनगोन होनना फोरमायदों। मैया सा दिक्याजुलि दखरा एबसु आरो सनितपुर जिल्ला एबसु आफादा सिगांनिफ्रायनो नाजाबोबाय थानानै गोसोखां आरज बिलाइ गथायनाया मोगथां महर मोननो हाबाय। सा दिक्याजुलि दखरा एबसु आरो सनितपुर जिल्ला एबसु जथायै थांनाय 15 मे 2025 अक्ट'आव दिक्याजुलि रेलवे स्टेशनाव लाचित एक्सप्रेस आरो नाहरलगन टु आनन्द बिहार AC एक्सप्रेस ट्रेन गारिखौ लाखिनांगौनि नर्थ फ्रन्टियार रेलवेनि मानगोनां जेनेरेल मेनेजार श्री सेन्टन कुमार श्रीवास्तवआ बिथांखौ लोगो हमनानै गांसे आरज बिलाइ गथायदोंमोन। बे आरजलाइनि गेजेरजों रायजो राजाफोरनि हेफाजाब आरो आसाम सोरखारनि बिथोनजों मैयानिफ्राय लाचित एक्सप्रेस आरो आनन्द बिहार AC एक्सप्रेस गंनै गारिया लाखिनाय जाबाय दिक्याजुलि रेलवे स्टेशनाव। मैया दिक्याजुलि रोड स्टेशनाव सा दिक्याजुलि दखराया आनन्द बिहार AC एक्सप्रेस ट्रेन गारिखौ बरायदों आरो ट्रेन सालायग्रा बिथांखौबो बरायनानै लादों। लोगोसे बिथां CMI रवि कुमार बिथांखौ लोगो हमनानै रिजार्भ टिकेट दानायनि सायाव आरो गोबां ट्रेन गारि लाखिनांगौनि थाखायबो गुवारै सावरायो। बयखौबो खावलायोदि सा दिक्याजुलि दखरानि जानानै दिक्याजुलि रेलवे स्टेशनाव सा दिक्याजुलि ओनसोलनि रायजोफोरा बयबो गारि गाखोयोब्ला बयबो टिकेट दाननानै दावबायो आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हादोंमोन सा दिक्याजुलिनि दखरानि आफादगिरि बिलाम बसुमतारी, नेहाथारि दैमालु नार्जारी, नेहाथारि जनाराम रामसियारि, सोलोंथाइ नेहाथारि निजोम ब्रह्म, बुंथिगिरि मिनिसोरां नार्जारी आरो रां लाथुमगिरि दिदोम मोसाहारि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। गोबां समफोरावनो बिरखं जाब्रबथायजों मोगा-मोगि जानांनाय, माखासे बिरखंनि गाज्रि जानायाव हरखाब लेन्डिं खालामनो गोनां जानाय, बेबादिनो हेलिकप्टार जाब्रबथायाव सासे लेङाइ गिबि मन्थ्रिया गावनि जिउखौ रैखा खालामनो हादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला दिनै उत्तर प्रदेशनि लेङाइ गिबि मन्थ्रि केशव प्रसाद मौर्यआ मोनसे गेदेर हेलिकप्टार जाब्रबथायनिफ्राय सोमोनांथावै बारग'यो एबा गावनि जिउखौ बासायनो हादों, जेराव बिथांनि हेलिकप्टारा बिरबाय थानाय समावनो हरखाबै टेकनिकेल गाज्रि जानांदोंमोन, जायनि जाहोनाव लखनऊनि अमौसी बिरखं गाथोन, थामहिनबा चौधुरी चरण सिंह इन्टारनेशनेल बिरखं गाथोनाव हरखाबै लेन्डिं खालामनो गोनां जादोंमोन। खाफाल मोजांदि लेङाइ गिबि मन्थ्रिया रैखाथियै गावखौ रैखा खालामनो हायो। जाथाय जाखांनायनि उनाव बिथाङा गुबुन मोनसे हेलिकप्टारजों कौशाम्बी फारसे रावना होनो गोनां जायो। खौरां मोनबावनाय बादिब्ला दिनै लेङाइ गिबि मन्थ्रि केशव महन्त मौर्यआ लखनऊनि ला मार्टिनियार कलेजनि फोथारनिफ्राय कौशाम्बी फारसे हेलिकप्टारजों बिरलांबायमोन। बे समावनो हरखाबै मोनसे टेकनिकेल जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जायो। हेलिकप्टारा हरखाबै उखुन्दै साग्लोबदोंमोन, जायनि जाहोनाव गिखांनाय सोमजिदोंमोन। खैफोदखौ हमदांनानै पाइलटआ लोगो लोगोनो ATCजों सोमोन्दो लायो आरो हेलिकप्टारखौ खाथिनि लखनऊ बिरखं गाथोनाव लेन्डिं खालामो। बेराफारसेथिं रैखाथि हान्जाया जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं। बे हेलिकप्टारा मानो उखुन्दै आरो गाज्रि जादोंमोन, हेलिकप्टारनि सायाव मोजाङै नायबिजिरनायखौ जागायदों। दिनै बङाइगाव जिल्लानि बिद्दापुराव मोनसे दुखुनांथाव जाथाय जायो। रागा जोंखांनाय सुबुंफ्रा सासे आइजोखौ साखन्द्रा एबा लांखारग्रा आइजो होननानै खास्रि-बिस्रियै बुयो। खौरां मोननाय बादिब्ला जाथायजों बलि जानांनाय आइजोआ देहायारि बेरामबो गोनांमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथायाव हौवा आरो हिन्जाव गासैबो लोगो जानानै गाग्लोबदोंमोन। रागा जोंखांनाय सुबुंफ्रा आइजोखौ फांसे बिफाङाव जिजों खानानैबो देहायारि साजा होदोंमोन। गासै जाथायनि माखासे भिडिअफोरा ससियेल मिडियायाव भाइरेल जादोंमोन। भिडिअआव नुनो मोननाय जादों दि आइजोआ गाबबाय थानानै बयनिसिमबो आरज खालामदों आरो गाबनानै बुंदों, "आं बेबायदि इनाय हाबा मावग्रा नङा।" नाथाय रागा जोंनाय सुबुंफोरा आइजोनि बुंनाय बाथ्राफोरखौ खोनासंनो राजि जायाखैमोन। जाथाय जानाय खौराङा गोसारनाय लोगो लोगो जायगानि पुलिसनि मोनसे हानजाया जाथायथिलियाव सहैयो आरो पुलिसआ बे आइजोखौ रागा जोंनाय होंगो दोंगोनि आखाइनिफ्राय रैखा खालामो आरो रैखाथिनि थाखाय पुलिसआ गावसोरनि आवथायाव लाङो। दासान्दि पुलिसआ बे जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों। बेफोरबादि आयेनखौ गावनि आखायाव लानाय आरो नंखाय रादाबनि सायाव बिथा खालामनानै दाय गैयै सुबुंफोरखौ गाग्लोबनायनि जाहोनाव ओनसोलाव गोबां दावराव-दावसि सोमजिहोदों। बेनि सायाव सोर सोर लोब्बा थानो हागौ एबा सोर सोर लोब्बा दं, गोथौयै नायबिजिरनाय जागोन होनना पुलिस फारसेनिफ्राय फोरमायदों।
हादोरनाङैनो LPG सिलिन्डारनि बेसेनखौ फिन बांहोनाय जादों। गोदान थिरांथा बादियै नखरारि LPG सिलिन्डारनि बेसेनखौ 60 रां बांहोनाय जादों। गुबुन फारसेथिं फालांगियारि LPG सिलिन्डारनि बेसेनखौ 115 रां बांहोनाय जादों। थाव फानग्रा कम्पानिफोरा फोसावनाय गोदान बेसेनफोरा हादोरनाङैनो खालामनाय बेसेनाव बाहायजागोन। बेखौ मिजिंथिनाय जादों दि बेसेन बांनायनि जाहोनाव सरासनस्रा सुबुंफोरनि सायाव रांखान्थियारि नारसिननाया फिन बांगोन। मख'नो गोनांदि थांनाय माखासे दानफोराव LPGनि बेसेनफोराव गोबां सोलायनायखौ नुनो मोनदोंमोन। बे गोदानसिन बेसेन बांनाया आरोबाव गाहाय आरो गेजेर थाखोनि नखरफोर आरो फालांगियारि खोन्दोखौ गोहोम खोख्लैगोन होनना साननाय जादों। रोंग'साफोरा बुंदों दि फालांगियारि सिलिन्डारनि बेसेन बांनायनि जाहोनाव हटेल, रेस्टुरेन्ट आरो गुबुन फालांगियारि फसंथानफोरनि बेसेना बांनो हागौ। आमेरिका, इजराइल आरो इराननि दावहानि जाहोनाव बुहुमनि मोनफ्रोमबो हादोरावनो थावनि आंखालखौ नुनो मोनदों। दासिम जेबो गाज्रि गोहोम गोग्लैयाखैब्लाबो जोंनि भारत हादोरावबो गोहोम गोग्लैनो हागौ होनना सानदों। नाथाय नसुंआरि हादोर पाकिस्तानाव थावनि आंखालनि जाहोनाव थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो गोबां बेसेन बांनो हमदों। बलुचिस्तान, खैबर पख्तूनख्वा, पान्जाब, पाकिस्तान आरो सिन्धुजों लोगोसे गोबां ओनसोलफोराव पेट्रल पाम्पफोराव थावनि आंखाल जानायखौ नुनो मोननाय जादों। गोबां जायगाफोराव पेट्रल पाम्पफोरा लांदां जानानै दं आरो गोबां सुबुंफोरा गोलाव सारियाव गसंनानै पेट्रल एबा डिजेलखौ मोननो हायाखै। बे समावनो पाकिस्तान सोरखारा पेट्रलनि बेसेनखौ बारायनायनि बाथ्रा फोसावदों। गोदान बेसेननि बादिब्ला स्पिड पेट्रलनि बेसेना लिटारसेयाव 351 पाकिस्तान रां आरो रेगुलार पेट्रलनि बेसेना लिटारसेयाव 321 रां। खौरां मोननाय बायदिब्ला पाकिस्ताना इराननिफ्राय आयेन बेरेखायै लाबोनायनि गेजेरजों गासै थावनि गोनांथिनि 35% आबुं खालामो। बेनि गोहोमखौ बलुचिस्तानाव बांसिन नुनो मोनो, जेराव 80% पेट्रल आरो डिजेलनि गोनांथिखौ इराननि थावजों सुफुंनाय जायो। बेराफारसेथिं भारतआवबो फैबाय थानाय समफोराव पेट्रल आरो डिजेलनि बेसेना बांनो हागौ होनना रिपर्टआव फोरमायदों। UPL दोलोआव सोमजिदों फिन आरोबाव गेदेरथार खहा। थांनाय माखासे सान सिगाङाव BTCनि बारग' चिफ प्रमद बर'नि OST डक्टर सांग्रां ब्रह्म, UPLनि MCLA काम्फा बरगयारी एबा BTCनि बारग' डिपुटि चिफ काम्फा बरगयारी आरो UPLनि नेहाथारिया फारियै हाग्रामा महिलारीनि दैदेननाय BP पार्टियाव जयनिं जादोंमोन। फिन आरोबाव बे खेबाव UPL नागारदों सानै गोख्रों दैदेनगिरिया। दासान्दि UPL पार्टिनि गोबां खहा जाबोबाय थानायखौ नुनो मोनदों। बेबादिनो दिनै UPL हान्जाखौ नागारनानै बारग' NDBनि गोख्रों मोनसे समनि दैदेनगिरि एबा BTR गोरोबथानि सागानगिरि धीरेन बर' बिथाङाबो BPF हान्जायाव हाबबाय। आरोबाव BTRनि बारग' CM प्रमद बर'नि OST राजु दाकालाबो BPF दोलोआव दिनै हाबबाय। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय। बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।